आंनि इसोर आंनि प्रभु आंनि इसोर आंनि प्रभु आंनि इसोर प्रभु नों गोसो जायोब्ला जानो आंखौ मोजां खालामनो हागौ नों मावनो हायै बुंबो बिसय गैया नोंनि गोथार थैजों नोंनि गोथार क्रुसजों आंखौ सोखादो आंनि गानो रोङै बेरामफोरखौ मोजां खालामदो प्रभु जेरै नोङो 2024 बोसोरनि सिगां खानाफोरखौ नुहोदों बेंग्राफोरखौ थाबायहोदों गोथैफोरखौ जिउ होफिनदों बबाफोरखौ रायलायहोदों आंखौबो मोजां खालामदो प्रभु आं गावनि थाखायल' आरज खालामा आंनि खाथिनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बिमा बिफाफोरनि थाखायबो आं आरज गाबो बिसोरखौबो अनखांदो बिसोरखौबो सोखादो हालेलुया हालेलुया आंनि प्रभु आंनि इसोर आंनि प्रभु आंनि इसोर येशु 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 हालेलुया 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 येशु येशु हालेलुया हालेलुया आंनि प्रभु आंनि इसोर आंनि प्रभु आंनि इसोर येशु नों फैदो आंखौ दानफैदो आंखौ सोखाफैदो हालेलुया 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 Jesus, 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 Jesus. Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 Hamba Yesu, hamba Gatarjiu, hamba Ay Maria. Hallelujah, Hallelujah, Hallelujah. Neriza Nejitam, Maitayo, Jere Gavanta saw Sanda Sanapsa, Zagani Fry, Dapta Jago Ritikam Mudaman, a very tick Lanao, Gavan special, prayer Nitakai, Bitamana Kaula Hotel. Are we special prayer out on the Gafur, Jaipal Lina, Hodnaipani Nam, mobile, Negasibu Manana Bahai, special prayer, request in the 13th of every month on the fasting prayer and healing service. Jan Pramani, Tero Kalarao, Sanchi Ukaya Binai, Are, Pamlani Haba Pari Junay, special Binai Colony, Chick Marhanai. The Begasa Binaipani Haba Pari Prao, on the Gapur, Jambiko Geni territory. Are we territory?
बाहाय जोङो अखाफोर दानफ्रोमबो 13 तारिखआव बे बिनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जायो आरो नोंथांमोननि बयनिबो बिनायजों बे गासै अखाफोर दानद बेखौ बिनाय जादों आरो बिनि उनावहाय अखाफोर दानद बिनायनि उनावहाय सासे दौरिनि आखाइनिफ्राय बेखौ ब्लेसिं होनानै बेखौ सावनाय जायो दा अनदायगाफोर नोंथांमोननि होनाय गासैबो बे थांखिफ्राबो बेखौबो उनावहाय अखाफोर दानथामनि उनावसो बेखौ सावनाय जागोन आरो बेखौ लास्टआव दौरिया आंनाव फैबाय थायो बेखौ बोर होनाय जायो आरो बोर होनानै ब्लेसिं होनानै बेखौ सावनाय जायो दा अनदायगाफोर बेनिखायनो बाहाय बबे जायगानिफ्राय हरनायफोर दङ मानोना अनदायगाफोर जेरै आङो धेमाजि डिस्ट्रिक्टआव बेबायदिनो सिलापेटा होननाय मोनसे पारिसनि सिङाव बिजायपुर होननाय मोनसे गामियाव बिसोर गासै मोनबासो पारिसजों ज' जानानै अब्ला बिसोर रिट्रिट लादोंमोन आरो बिथांमोननि हरनायखौबो बाहाय जमा खालामनाय जादों आरो लोगोसे आरोबाव अनदायगाफोर जाय बरफुख्रि पारिस बिश्वनाथ सारियाली बरफुख्रि पारिसनिफ्राय बिश्वनाथ सारियालीनिफ्रायबो हरनाय बेखौबो बाहाय बिथांमोननि हरनायखौबो बाहाय जमा खालामनाय जादों आरो लोगोसे आरोबाव अनदायगाफोर दतमा पारिसनि सिङाव थानाय जाय रामफल बि डन बस्क'आव बिथाङा पारिसनि मुङैनो बिथांमोनाबो बाहाय लानाय जादों 2023 मायथाइयाव अक्ट'बरनि जाय बिथांमोना फुजा बन्दनि समाव बिथांमोनखौबो लाबोनाय जादों बेजों लोगोसे आरोबाव अनदायगाफोर जाय दतमा पारिसनि सिङाव थानाय आरोबाव जोङो जेरै बांलाजरा होननाय मोनसे गामियाव अब्ला बाहायबो रिट्रिट लानाय जादों आरो बिथांमोनाबो बेखौ लिरना हरनाय जादों आरो बेजों लोगोसे आरोबाव अनदायगाफोर जेरै दादगारि पारिसनि सिङाव थानाय जेरै 1 नं खाग्राबारियाव बिथांमोना मोनबा मण्डलिखौ लानानै बिथांमोना बर'नि मोनसे रिट्रिट लानाय जादों बिथांमोनाबो बाहाय गाव गावनि थांखिफोरखौ बे स्पेसियेल प्लेयाव लिरना हरनाय जादों बेजों लोगोसे आरोबाव बावैसो सिगां बे 2024 मायथाइयावनो आरोबाव जाय सराइबिल पारिसआव जेरै बिथांमोना बर' ब्रान्च गासै 14 मण्डलिखौ लानानै बेबायदिनो दुमरिपारा होननाय मोनसे गामियाव बिथांमोना सानब्रैनि हाबाफारि लानानै रिट्रिट लानाय जादों आरो बे रिट्रिट लानायाव बिथांमोननि बे लिरनानै हरनायफोरखौ लानानै आङो लाबोनाय जादों आरो बिथांमोनखौ जेरै बे थांखिफ्राव लिरनायफोर गाव गावनि थांखिफोर जेरै लोमजानाय आरो बिदिनो साख्रि बाख्रि सोरबा गथ' गैयिफोर आरो बेबायदिनो गावनि अपारेशन जानो गोनांफोर गुबुन गुबुन थांखिफोरखौ लानानै बे स्पेसियेल प्रेयाराव लिरनानै हरनाय जादों बिथांमोनखौ लानानै दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावनो बेखौ बिनाय जागोन अनदायगाफोर बेखायनो नोंथांमोनाबो दिनै बे बिनाय हाबाफारियाव नोंथांमोनाबो अननानै उखै हाबनानै बिनाय फैदों बेखायनो बे बिनायफ्राव गासैबो अनदायगाफोर बे बिनाय हाबाफारिखौ दिनै जों बाहाय बिनाय जागोन आरो नोंथांमोना अननानै बे बिनायाव बयबो बाहागो लाफादो दा अनदायगाफोर मानोना बे गासै बिनाय हाबाफारिखौ जोङो गुबुन गुबुन पारिस जायगानिफ्राय बिनाय बेफोर गासैखौबो जों ज' लाना बाहाय बिनाय जासिगोन नोंथांमोनाबो अननानै फै अब्ला बयबो नोंसोरो गसंदो आं बयखौबो गुरै खावलायनाय थाबाय बे बिनाय हाबाफारिखौ जों बयबो आखाइ फोलावहरदो सोरगोआव थानाय अनसला गोथां आफा इसोर नोंनि जोबनो गैयै अननाय आरो बोरखौ मोननानै दिनै जोङो बे एप्रिलनि 13 तारिखआव जोङो न'खरसे मोनसे ज' जानानै बे उखैहाब बे बिनाय हाबाफारियाव जोङो फोरबो नोंनि मुङैनो जोङो ज' जादों नों बिफा जेरै गोथार बाइबेलाव बुंदोंमोन माथाइनि 18:20-22 जेरावनाखि नोंसोर आंनि मुङै सानै एबा साथाम ज' जानानै आंनि मुङै गाबज्रिगोन बे जायगायाव आं लोगोसे दं बेखायनो फोथायो फोरबो नोङो जोंजों आरो बे जायगायाव थारैनो जोंजों लोगोसे दङ आरो नों जोंनि बिनायखौ अरायसम होथारगोन फोरबो दिनै जों बे जायगायाव फोरबो अखाफोर दानफ्रोमबो 13 तारिखआव जों बे उखैहाब आर'ज गाबनायखौ जों लानाय जायो आरो दिनै जोङो जायफ्रा गोबां बिदा फंबायफ्रा गावनि फोथायनायजों थांखिफोरखौ लिरनानै हरदों आरो बे गासैबो थांखिफोरखौ फोरबो नोङो मिथिगौ जेरै
धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय बरफुख्रि पारिसनिफ्राय बिश्वनाथ सारियाली डिस्ट्रिक्टनिफ्राय आरोबाव लोगोसे जेरै चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेरै दादगारि पारिसनिफ्राय आरोबाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जेरै दतमा पारिस आरो रामफल बिल आरो बांलाजोरा आरो लोगोसे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सराइबिल पारिस आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय जायफ्रा बिथांमोना बे जायगायाव बे लाइजामजों लोगोसे बे बिनायनि हाबाफारिखौ हरदोंमोन अफोरबो दिनैनि बे 13 तारिखआव जोङो आरोबाव बेखौ लानानै बिनाय जायो नों अननानै बे गासैखौबो नों फोरबो नों बोर होदो नोंनि जोबनाय गैयैफोरजों बिथांमोननि गासै थांखिफ्रा जाफुंनाय बादि आरो बिथांमोननि गासै सैनांनाय बेमारफ्रा गोजान जानाय बादि अफोरबो नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो खानाफोरखौ नुहोदों लोंग्राफोरखौ दाबायहोदों गोथैफोरखौ फोथांफिनदों अफोरबो नों मावनो हायै जेबो गैया बेनिखायनो दिनै बे गोथार नोंनि अननायखौ मिजिंथिनानै बे थांखिफोरखौ लिरनायफोरखौ जोङो दिनै बे अखाफोर दानफानि बिनाय बे 13 तारिख एप्रिल मासावबो दिनै जों बे थांखिखौ लानानै बिबाय जोंनि बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन और जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार दिनै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों आयावबो बेबादिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जानो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागारो आरो जों खान्दाराव दाला बबेखाना बेखौ जोंखौ बोखा आमेन खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरबोनि लोगोसे दं हिन्जावफोरनि मादाव नोंनि बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु अगोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बे दा दिनथुनाय समाव आमेन बिफा आरो बिसोर गोथार जिउआ बाख्नाय जाथों साफ्रोमबो बाख्नाय जाथों जिसुआ बाख्नाय जाथों हालेलुया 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 बिसोरनि सायाव गोबांथार अननायखौ दोनदो नोंनि जोबथाजों माइमखौ दोनदो हालेलुया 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 बिमा बिफा आरो बिदा फंबायफोर नोंसोर गावजों गाव अनलायनायाव अननायनिफ्राय देरसिन आरो जेबो थोननाय गैया अननायानो बयनिबो देरसिन फोरबोनि फोरोंनाय अनलायनायफोर जेरै मार्था आरो मारियामा जेरै गोबांथार मोदै रथ' गाबदोंमोन नोंसोरबो बेबायदिनो अनलायनानै फोरबोनियाव नोंसोरो गावजों गाव निमाहा होलायदो सासे सासेजों अनलायदो बिमा बिफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर मानोना अननायानो इसोर अननायाव इसोर दङ Like, how are the two connections? I think they like that. Right. Ondega ayapa hari bidaw nanopon. Jisu Kristo dari bunuman gaw ko kuso alegraferko. O apa? Bisoरखौ अननानै निमाहा हो मानोना बिसोर गावसोरनो मा मावदों जेबो मिथिया जोंबो दिनै जोंनि बिदा फंबाय बिनानावफोरखौ अननाय आरो निमाहा होनायजों जिउआव देरसिन गोजोननायखौ मोनो फै जों गावजों अननायखौ सासे सासेनि होनि अनलायग्रा बिमा बिफा आरो बिदा बिनानावफोर जिरायदो